फुङावहाय दुगैस्रां लोबस्रां खालामखांनानै बाथौआव आर'ज गाबखांनानै नै जोङो दा न'खरनि गाहाय आंनि बिहाव बिखुनजो खौ जोङो मान लाबाय। खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि आरो आंनि न'खरनिफ्राय जानानै आं नोंथांमोननि बयनिबोसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय बोसोर गोदाननि नामावहाय। बे ब्लगा जेब्ला आपल'ड जागोन अब्लाथ' बैसागुआ जोबनानै थांगोन, नाथाय थेवब्लाबो मिजिं थिनाय आसा खालामनाय थाबाय जे नोंथांमोनहाबो बयबो गावसिनि न'खरनि फेमिलिनि मानसिफोरजों देग्लायनि बोसोर गोदान एबा बैसागुखौ रुजु रुमुयै रंजा बाजायै बारग'हरबाय होननानै। बे ब्लगा मोनसे फिसा ब्लग आंनि बोसोर गोदान पहिला बैसाग 1 थारिखआवहाय जोङो दिनखौ माबोरैहाय बारग'होयो बिनि फिसा मोनसे क्लिप आं नोंथांमोनजों शेयार खालामनो आखायाव लादों। स' आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै। बिथांमोनानो जाबाय आंनि बिहाव आरो बिखुनजो, जोंनि न'खरनि गाहाय। मान लाखांनानै नै दा फेमिलि फट'नि थाखाय जों रेडि जाबाय। आंनि फिसाजो, बिहाव बिखुनजो, आं आरो आंनि हासबेन्ड लोगोसे आंनि बियानैफोर जों ज' मोनसे मेम'रियेल हिसाबै नैबे फट'क मोनसे लाबाय। बिथाङा जाहैबाय आंनि सिस्टार इन ल' बाजै, जोंनि न'खरनि बा हासबेन्डनि न'खरनि सबसे देरसिन फिसाजो। बिथांखौ नोंथांमोनहा सिनायखायो जानांगौ, बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा फावखुंग्रि। सिनायखाबाय जानांगौ नोंथांमोनहा। जोंनि बर'नि आसारखान्थि नियम खान्थिया बेसे समायना। बैसागुनि समाव जोङो जेसेबांखि बिजियानो थायानो मानो गिदिरा उन्दैखौ अननाय जासिनाय, उन्दैया गिदिरखौ खुलुमनाय जासिनाय, सिबिनाय जासिनाय बेसे समायना। नैबे खुलुमनाया जाहैबाय आंनि बिबोनां, हासबेन्डनि बिनानाव दुइसिन, आरो नैबे सासेया जाहैबाय आंनि बिजावजालि गिदिर। स' दिनैनि ब्लगा एसेनोसै। आं नोंथांमोनजों बोसोर गोदाननि नामाव, बैसागुनि नामाव आंनि फेमिलिनि माखासे सोद्रोमाफोरखौ शेयार खालामबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदों होननानै। गुबुन मोनसे भिडिअआव फिन खेनसे लोगो मोनफिनबावगोन। थेंक्स फर वाचिं।